हेल' फ्रेन्ड्स, बे समाव नोंथांमोननो बेरेफुंजानि मोनसे खौरां होनो लानाय जादों। दा बाहाय दिनै 28 मेनि माखासे मोनानिसिम जानाखि खौरांफोर ज' थानानै दंमोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै होनो नागिरदों बे समाव। दा नोंथांमोना नायलांनो हानाय जागोन। फार्स्टआव नुनो मोनगोन कभिड-19नि थासारि जोंनि आसामनि। दा बाहाय आसामाव गासै दासिम बेसेबां दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। गासै टटेल 783 जाना दङ। मैया मोनानि 11:45 होबावनाय जादों, मोनबावनाय जादों 9 बिनिनो साबाया हजाइनि, नगाव सासेनि, नगावनिफ्राय सासे, बेनिफ्राय मरिगावनिफ्राय सासे, कामरुप मेट्रनिफ्राय सासे, जरहाटनिफ्राय सासे। दा बेखौ नोजोर बोनानै गासै 783था केसेस, बेनिफ्राय रिकभार 87, एक्टिभ केस 689, बेनिफ्राय थैनाया 4 आरो माइग्रेट जालांनाया 7आनो दङ। दा बाहाय दाख्लैनिफ्राय 62 साल'मोन रिकभार्डआ, नाथाय मैयानि बेलायाव जायफ्रा मिथियाखैमोन नायनो हानाय जागोन। 7टा हथात बेलासिनि 7:15 गासै 25सा डिसचार्ज जानाय जादों। दा बेयो मोजांनि खौरांमोन आरो फारसेथिंजाय बारायगासिनोबो दङ। दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननो वर्ल्डनि थासारिखौ नोंथांमोननो खेबसे दिन्थिना होनो लानाय जादों। दा जोंनि बुहुमनाङै जासेबां दङ नोंथांमोना नुनो मोनदों गासै 57,760सा केस जानानै दङ। बेनिफ्राय थैनायनि बेलायावबो गोबां जाबाय, 3,56,840 जाहैबाय। दा बेनि उनावहाय रिकभाराबो गोबां जादों, खम नङा, 24,94,6सा रिकभार जानाय होदों। दा बेनि उनावहाय नोंथांमोना दिन्थिनो लानाया जादों। नुनो मोनदों बुहुमनि बयनिख्रुइबो बबे हादराव बांसिन जाखो, बेयो नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों इउ एस ए आव गाहाय बांद्राय जानानै दंथारो। दा बाहाय नुनो मोननाय जादों गासै 17,45,800सा जानानै दङ। बिनिनो गोदान केस, मैयानि समाव गोदान केसआनो 20,000निबो बांसिन जादों। आरो बिनिफ्राय टटेल नोंथांमोननो थैनायाबो नुनो मोननाय जादों 1,02,109सा जाहैबाय थैनाया। आरो गुबुन गुबुन सेकेन्डआव नोंथांमोननो नुनो मोननाय जादों ब्राजिल, रासिया, स्पेन। दा बेफोरो दा बेनि उनावहाय नेक्स्टनि खौराङाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बाहाय आं मोननैसो शेयार खालामनो नागिरदों जायफोर फंबाय बिनानावमोनहा आंनि जायनाखि मोनसे बर' डेभेलपार ब्लग स्पट मोनसे वेबसाइट होदोंमोन, बे वेबसाइटआव माखासे नट्सफोर हगारबाय थादोंमोन। दा बाहाय साननैसोनि सिगांनि उनावहाय ड्रप जाना दंथ'योमोन। नोंथांमोनहा जायफ्रा नेगासिनो दङ बिथांमोनहा नैबे फेसबुक पेजाव थांनानै नायनो हानाय जागोन। फेसबुक पेजनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होदों। फेसबुक पेजाव नुनो मोननाय जादों नेचार पाब्लिकेसन YTF, बे फेसबुक पेजाव थांनानै लानो हानाय जागोन। बाहाय आङो फट' आपल'ड खालामना होयो, पेज नाम्बार दंखायो, पेज नाम्बार वाइज खालामना लाबानो जाबाय, डाउनल'ड खालामनानै गासिबो। दा बेनि अनगायैबो आरो बाहाय माखासे नोंथांमोननो होनो लाबावनाय जादों जायफोर कलेजाव फरायगासिनो दङ, बिनिनो बर' मेजर लानायफोर जायफोर दङ बिथांमोनाबो मोनगोन। माखासे फंबाय बिनानावमोना लागासिनोखा, कन्टेक्टबो खालामलायगासिनो। दा बिनि गेजेरजों नोंथांमोनाबो जायफोरा मिथियाखैमोन बेखौ लानो हानाय जागोन। दा बाहाय साननो हागौ माखासे गुबुन गुबुन क्लासनि स्टुडेन्टफोराबो डिमान्ड खालामनो गोसो जादों, नाथाय बेफोरनि बेलायाव जा हायो हेल्प होदों, होनायालाय मोनसे मोननै होगासिनो दङ। नाथाय जायफोरा अलरेडि सेटआप जानानै दंखायो, दा बेफोरखौल' आङो थाब थाब पाब्लिस खालामगासिनो दङ। बेनि उनावहाय जायफोरा गैथ'वा आंनि आखायाव, दा बेफोरखौ आं लासै लासैसो कालेक्सन खालामनाय जायो। दा बेखायनो नोंथांमोना जायफोरा फरायसाफोरा लायाखैमोन, नुवाखैमोन, बे पेजाव थांनानै नायबानो जाबाय। दा बिनि उनावहाय नोंथांमोननो साख्रिनि रादाब होनो नागिरदों। साख्रिनि रादाबा जाहैबाय गोजामानो, नाथाय एक्सटेनसन जादों डेटआ। बे जाबाय डाइरेक्टर अफ मेडिकेल इडुकेसननि डिपार्टमेन्टनि। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों 6 जुनसिम जाहैबाय होनदों, 6 एप्लाइ खालामनाया। बियो लास्ट डेटआ थांबायमोनानो, नाथाय 6 जुनसिम थानानै लास्ट डेटआ एक्सटेनसन जाबाय, नुनो मोननाय जादों 6 जुनसिम। दा बे 6 जुननि मोनानि हर गेजेरसिम बियो सोलिबाय थागोन होनदों। दा बाहाय मा मा दङमोन गोबाङानो मिथियाखैमोनबो जानो हागौ। जायफोरा मिथिखादोंमोन एप्लाइ खालामाखै, खालामनो हाफिनसिगोन। आरो जायफोरा मिथियाखैमोन बेयाव मा मा दङ नोंथांमोननो दिन्थिनो होनि। दा बाहाय गोबांथार पस्ट दंमोन, नाथाय गोबां पस्ट दंनायावबो नाथाय जोंनि ST प्लेननि थाखाय गैया माखासेया। दा मोननैल' ST प्लेननि थाखाय बाहाय खाबु दङ। ओंखायनो बबेयाव ST प्लेननि थाखाय खाबु दङ बेखौल' आं खिन्थाना होनो। बाहाय नुनो मोननाय जादों स्ट'र किपार काम क्लार्क काम कम्पिउटार अपारेटर, बेहाय 2 दङ ST प्लेननि थाखाय। ओमफ्राय बाव क्वालिफिकेसना नांगोन ग्रेजुवेट, बेनिफ्राय जायखिजाया ग्रेजुवेट एनि स्ट्रिम, बेनिफ्राय 1 इयार डिप्ल'मा इन कम्पिउटार, बाहाय बोसोरसे कम्पिउटार एप्लिकेसन लानाय जानांगोन। बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों नाम्बार 2आव दङ रेकर्ड क्लार्क दङ। रेकर्ड क्लार्कआव ST प्लेननि थाखाय 1 दङ।
ST प्लेननि थाखाय सासेल', दा बेयावबो ग्रेजुवेट नांगोन आरो डिप्ल'माया 1 इयारनि थाखाय कम्पिउटार डिप्ल'मा नांगोन होनदों। दा बेखिनि बे मोननैखौल' हानाय जायो। दा बिनि नोंथांमोननो एप्लाइ खालामनाय आरो फुल एडभार्टाइजमेन्ट नोंथांमोना नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दङ। अदेबानि आङो जायफोरा नायबाय थाखायो आंनिखौ रेगुलारलि बिथांमोना मोनखाबाय जानो हागौ, सिगाङावबो आं पाब्लिश खालामखादोंमोन। दा बिनि उनावहाय नोंथांमोनहा बेफोर गासैखौबो नायनायनि अनगायैबो डिसक्रिपसनाव गोबां भिडिअनि लिंक मोननो हागोन, बेफोराव थांनानै नायनो हानाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।